आं जायखौ मोजां मोनदोंमोन बे सेंग्राया हार्ट खालामोमोन। बिनि थाखाय इसोरनियाव आरज गाबोमोन सानफ्रोमबो। नाथाय बे सेंग्राया आंखौ सैया खालामोमोन। बिनि थाखाय सानफ्रोमबो मोजांखौ सानो आं आरो आं दुखु जाना थायो। गासैबो समावनो बिखौ लानानै सिमां नुदोंमोन। नाथाय बे सिमाङा सिमाङैनो जाना थाबाय। बे सेंग्राया सैया खालामब्लाबो अराय सम मोजां मोनबायानो थागोन आं आरो अराय सम हास्थायबायानो थागोन। मोनसेल' आरज आंनि इसोरनि सेराव अराय सम बियो आंजोंनो थागोन आरो अराय सम जिउनि लोगोरि जाना थागोन। बेनो आंनि आरज।